उननिफ्रायसो एटेक खालामनाय जादों हिनजावा दानग्रोदोंमोन ना हौवाफोर आं बारा सिनायनो हादिया माने शेखर आलिया जागोन सासे आरो बिनि बिनानावा जागोन मेन जे जाय भिक्टिम धन तालुकदार बि आंनि उन्दै फंबायखौ बि एकदमबारे दानदों आरो खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय गवालपारा थांदोंमोन थांनाय ओमफ्राय सासे मानसिखौ लोगो मोननानै जों ओरैबायदि खोथा रायलायबोबाय जेब्ला आफादाव थांदोंमोन ना बै सुबुङा बांलादेश केम्पआवहाय गोबां बोसोर थानानै फैदों नाथाय बिनि बाथ्राखौ जों दान्दिसे खोनासंना लानि खोनानो मोनदों फंबाय नोंखौ बांलादेशआव जेब्ला ट्रेनिं लानो होननानै आफादाव थांदों हमजाहैदोंमोन बांलादेशआवहायनो खय बोसोर जियाल जायामोन आं मा होनो मथथे फुरा बांलादेशआव थानाया जोंना 10 बोसोर ओमफ्राय 10 बोसोर जाबोनायनि माने आं 10 बोसोर जानो 6 मासनि सिगां फैनो मोनदों आरो 6 मासनि सिगां फैनो मोनदों बांलादेशनि जियालाव थानायनि इन्टारेस्टआ माबायदि एसे दुखुआथ' दुखुखा जियाल सिङाव ओरैनोब्लाबो खस्थ' ओमफ्राय बिनि उनाव माने जेसेबां गोजाम जालाङो एसेबां माने एसे मा होनो गावखौनो माने बेजोंनो जेलावनो मोनसे फेमिलि जानाय बादि मोनो आरो जेलनि फेमिलि ओमफ्राय जेल सिङाव थाग्रा गासैबो माने जेल प्रसासन माने जोंजों खोब मोजां बेबहार खालामो ओमफ्राय जोंखौ सब समाय मोजां नायदो आरोखि इन्डियाननि मानसिफोर जेनेबा सिङावहाय जेल सिङाव बांलादेश जेल सिङाव साबेसेसो लोगो मोनानो गुबुन गुबुन संगठन जों फार्स्ट थांजेनाव बोरैबा मेघालयनि मा आफाद होनोमोन बिसोरनि 7 जन मोनदों उनाव ओमफ्राय जोङो दसे थानानै जेनेबा आलफानि मोनदों 2 ओमफ्राय ओरैनो मानिबा गावबागाव हारसिं बर्डार क्रस खालामनानै बारलांनाय बेफोरखौ गोबां लोगो मोनो आरो इन्डियानि दा ओमफ्राय दा नोङो जेनेब्ला दा जिहेतु ट्रेनिंखौ मोनथायदों ना मोनथायाखै नोङो ट्रेनिंखौ माने जों फुरा मोनथायाखिसै आरो ना लानो थांदोंमोन थांनानै बांलादेशनि मथथे मयमनसिं जेल ओमफ्राय ढाका बे खाथियाव मोनहैबायमोन जों ढाका खाथियाव मोनहैबायमोन आरो ना माबायदिहाय हमजादों नोंसिनि आखायाव ओरैनो हाथियारफोर गुबुन माबा हाथियारफोरखौ लाङाखै गैया बिदि गैया जेबो गावबागाव गाननाय जोमनाय बेग पत्र बिदि लांदोंमोन आरो ओमफ्राय बिदि सन्देह ओरैनो NDFB-नि मानसि होननानै बा माबायदि हमनो मोनखो नोंसोर बेखौ माने पाब्लिकआ एसे माबा खालामदों जोंखौ उमुकनि न'आव बाथ्रा रोङा बारा ओमफ्राय मानसिफोरा नायनो एसे मारैबा नुयो ओमफ्राय बिदि सासपेक्ट खालामनानै बै खाथि खालानि जों जायनि न'आव थायो बे खाथि खालानि मानसिया पुलिस थानाय इनफरमेसन होदों आरो ओमफ्राय जों खोनानायाव इन्डिया बांलादेशनिफ्राय फैनानै ओमफ्राय इन्डियायाव खय मास थाया नोंसोर इन्डियायाव जेलाव आं ओरैनोथ' जेलाव थानो हायाखैसै माने आङो हरै बांलादेश बर्डारनिफ्रायनो आंनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै मेघालय दालु थाना होननायनिफ्रायनो आं रिलिज मोनबोदों आरो खयजनसो दंमोन नोंसोरो जों ओरैनो NDB-फोरा जों मा होनो 6 जनमोन ओमफ्राय आं हारसिं फार्स्टआव गबोग्रोदों आरो ओमफ्राय 6 जनाव बे साबाया बहानिमोन साबाया सासेया गलाघाटनि 3 बाक्सानि ओमफ्राय सासेया हरै टिपकाय पर्बतजरा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आं जाबाय गवालपारानि ओमफ्राय दा बेवहाय अनसुंथाइ दा जिहेतु 4 लाख होबाय इन्डिया मोनसे पेकेज होदों बेखौ मोननो हादों ना बर्थमान दासिमबो मोनाखै जों दासिमबो मोनाखै नाथाय जोंनि मेगनाव गोबां नङैयानो मोनदों बेयाव जों दुखु मोनो आरो दा ओरैनो नोंनि न'आ बबेहाय आं लास्टआव बेखौल' सोंसिगोन आंनि न'आ गवालपारा डिस्ट्रिक्ट लखिपुर थाना गामि फुख्रिपारा होनो आरो थेंक इउ गवालपारायाव थांसिन 2 टाइम जाबाय थांनाया खननै थांदों ओमफ्राय लास्टआवहाय नै दाखालि मोनसे फार्स्ट दिना बर' साहित्य सभानि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनि फैनायावबो जों थांदों आरो सेकेन्ड टाइम दा मैया इउनाइटेड फराम अफ एक्स NDB बेजों ज' थांफानाय जादों आं 27 तारिखआवबो थांनाय जानोबो हागौ थ' होमबा मैयाहाय जि जायगायाव जाथाय जानाय जाय सुबुङा खर'आव एसे आघात मोननाय आरो खाफालजों एसे आघात मोननाय बे सुबुंनिफ्रायनो माखासे खोथाखौ जों मोनथिनानैबो लानि लोगोसे मैयाबो गोबां
फरायसा आफादनिफ्रायनो गोख्रोंनो खोथा बाथ्रा बुंलायबाय थानायखौ नुदों आरो धरना होलायबाय थानायखौबो जों नुदों। होनांगौ बेफोरबायदियावहाय धरना बा बेफोरबायदि हाबाफारिखौ लानांगौ नङाब्ला गुबुन हारिफ्रा गुबुन जाथिफ्रा ना गुबुन ट्राइबा जोंनि ST मानसिफोरखौ बेफोरबायदिनो खालामलांबाय थानोबो हागौ। दा जुदि फरायसा आफादा जुदि गोख्रों स्ट्रिक्टनो एक्सन लानायनि सायाव जुदि गोख्रोंनो खालामाबा जों माखासे धरना होनाय माखासे माबाफ्रा बेफोरो मिनिं थाहैनाय नङा। जिहेतु जों धरना होबाय गोबां दुखु खस्थ' लादों सान्दुं गोसायाव बै सुबुंनि मुङावहाय जों गोबां मेम'रेन्डाम होलायदों 20 लाख बे न'खरा अनसुंथाइ मोननांगौ होननानैबो दाबि खालामदों। साहित्य सभानिफ्रायबो दाबि खालामदों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पि निफ्रायबो बे अनसुंथाइ बा न'खरा थांना थानायनि थाखाय मोनसे अनसुंथाइखौ बुंना होनायखौ जों मैयानि जों फेसबुक पेजफोराव हाबबानो बा जों ससियेल मिडियायाव हाबबानो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायफोरखौ जों खोनानो मोनो। थ' बिदिब्ला जों धरनाखौ होलायखानांगोन 27 तारिखआव नाजानि हानायमानिखौ थांनोखौ नाजानि गवालपारायावहाय बावहाय थांनो हायोब्ला गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनगोन। फरायसा आफादनि दैदेनगिरि होन गुबुन राजखान्थिनि जों पलिटिक्सआव आलादा इसु थालायनो हागौ सोरबाया होन बैबो होन आलादा इसु थालायगोन आलादा खोथा थालायगोन खिन्थु पलिटिक्सखौ जों नैबे समाव जालदाब दोनथ'नानैब्लाबो जाय सुबुङा दिनै रुंसारि जालांबाय बा जाय सुबुङा दिनै धन आलिमोननि आखायावहाय जिउ नागारनो गोनां जादों आरो जाय आइजोआ दिनैहाय रेप खालामजादों बिसोरनि सायाव जों बयबो गसंलायनांगोन बा बावहाय जों नों उमुक बिदिखौ होनलाया लाफानो बा धरना बा बेफोरबायदि हाबाफारियाव ओंखारलायनाया मोजां जागोन होननानै आं सानो। आरो गासैबो फरायसा आफादल' नङा जोंनि बर'नि गेजेराव गोबां दल संगठनफोर दं बेफोरो स्टेटमेन्टजों स्टेटमेन्ट होलायनांगौ बा उमुगा होआखै सोरबाया होदों सोरबाया होआखै बेफोरबायदि बुंलायबाय थानायनि सम नङा नैबे जिहेतु जाथाय जानानै थांनायनि सायाव। थ' जों बिदिब्ला बे फंबायनि जाखिनि बाथ्रा बुंनाय जों खोनासंना लानि। उननिफ्रायसो एटेक खालामनाय जादों। हिनजावा दानग्रोदोंमोन ना हौवाफोर? आं बारा सिनायनो हादिया माने शेखबर आलिया जागोन सासे आरो बिनि बिनानावा जागोन सानैया आरो मेन जे जाय भिक्टिम मामोन धन तालुकदार बि आंनि उन्दै फंबायखौ बि एकदमबारे दानदों आरो धन तालुकदार बेनो दानखादों। बेनो दानखादों। अब्लानि समाव नोंसोरो साबेसे दंमोन बे जाथाय जानाय? बे जाथाय जानायाथ' जोङो माने टटेल 25सो दंमोन। 25सो माने अलप साइडआव दंमोन आरो जों अलप माने सिगाङाव दंमोन जों 7जनसो सिगाङाव दंमोन।